हेल' वेलकाम टु बड एसपिरेन्स। गिबियावनो बयखौबो आंनि बे इउटिउब चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ होननानै। होमब्ला जोंहा नोंथांमोननि थाखाय DRDO निफ्राय गोदान भेकान्सि फैदों। जाय बिथांमोना इलिजिबोल दङ अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। फै होमब्ला जोंहा नायनानै लादिनि एडभार्टाइजमेन्ट मा दङ। जोंहा एडभार्टाइजमेन्टआ DRDO निफ्राय फैदों। गासै भेकान्सि फैदों 1901टा। आरो बिनि अनलाइन एप्लिकेशना जोंहा 3 सेप्टेम्बरनिफ्रायनो सोलिगासिनो। होमब्ला बिनि लास्ट डेटआ जोंहा जागोन 23 सेप्टेम्बराव। होमब्ला नोंथांमोना इलिजिबोल दङबा एप्लाइ खालामनो हाखागोन, खालामनानै लाखादो। आरो बिनिफ्राय बिनि अफिसियेल साइटआ जोंहा मा होनदो बहा खालामनांगोन अनलाइनखौ www.drdo.gov.in आव थांनानै नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन दे। बेखौ मोजाङै नायनानै ला। बिनिफ्राय जोंहा भेकान्सिफोरा मानि दङ होनदो जोंना फैदों सेनियर टेकनिशियाल एसिस्टेन्टनि फैदों ग्रुप बिनि। आरो बेनि दरमाहाया जोंहा जागोन 35,000 निफ्राय 1,12,000 सिम जोंहा होनाय जागोन दरमाहाया। होमबा गोबांखौनो होनाय जादों जोंहा। आरो बिनि एज लिमिटआबो दङ जोंहा 18 निफ्राय 23 इयार्सनि गेजेर जाथारनांगोन। बिनिफ्राय बेहाय मा होनदो जोंहा क्वालिफिकेशना बिनाय जादों बेचेलर डिग्री बिनाय जादों जोंहा साइन्सनि। आरो जाय बिथांमोना इन्जिनियारिंआव डिप्ल'मा खालामदों बिथांमोनाबो इलिजिबोल दङ। ओमफ्राय जोंहा बिनिफ्राय नायदो एससिनि थाखाय गासै मोनबेसे दङ भेकान्सिया। जोंहा गासै दङ भेकान्सिया एससिनि थाखाय नायनानै लादो। जोंहा बेयाव लिरनाय दङ गासै एससिनि थाखाय जोंहा 61टा दङ। होमब्लाथ' गोबाङानो दङ 61 बाथ' गोबाङानो दङ। बिनिफ्राय टटेल 149 दङ नालाय 149नि गेजेराव एससिनिया 61 बा मोननायनि चान्सआ दङ। आरो बिनिफ्राय सेकेन्डआव जोंहा टेकनिशियाननिबो दङ। टेकनिशियान एनि जोंनिया ग्रुप सिनिबो दङ। बेयाव क्वालिफिकेसनफोरखौ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। बेयाव दान बान्थाया बेसेबां होनदों जोंनिया दरमाहाया बेयाव होनाय जागोन 19,000 निफ्राय 63,000नि गेजेराव। होमबाथ' दरमाहाया थिगानो होनाय दङ। बिनिफ्राय एज लिमिटआ जोंहा बेयावबो जानांगोन 18 निफ्राय 28 इयार्ससिम जानांगोन एजआ। आरो बिनि क्वालिफिकेसना बेसेबां बिनाय जादों 10 पास बानो मोनगोन नङा होमब्ला। आरो लोगोसे मा थानांगोन ITI आव कर्स लानाय डिप्ल'मा थानाय सार्टिफिकेट जानांगोन। होमब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। 10 पास लोगोसे आरो ITI नि सार्टिफिकेट नांगोन दै। होमब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। आरो मा होनदों जोंहा बेयाव भेकान्सिया गासै मोनबेसे दङ जोंहा एसटिनि थाखाय नायनोसै नङा होमबा। जोंहा एसटिनि थाखाय जोंहा 66टा नांगोन दङ। 66टा भेकान्सिबाथ' गोबाङानो दङ। नोंथांमोना एकदम इलिजिबोल दंबा एप्लाइ खालामनानै लाखादो जाहाथे मोननो हानाय बायदि नङा होमब्ला। बिनिफ्राय बेयाव माखासे कन्डिसनफोर दङ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय मा कन्डिसन दङ मोजाङै नायदो। आरो अनलाइन हिसाबै एप्लाइ खालामो बेखौथ' मिथिखाबाय नङा होमब्ला। माबोरै एप्लाइ खालामनो बेफोरखौ मोजाङै मोजां नायना ला फारियै जाहाथे जेबो मिस्टेक जाया नोंथांमोना। आरो जोंहा एप्लिकेसन फिसआ गासै बेसेबां लानाय जागोन होनदों जोंहा बेलेग केटागरिनि थाखाय एप्लिकेसन फिसआ बेयावथ' 100 लानाय जादोंमोन। आरो बेयाव एसटिनि थाखाय जोंहा जेबो फिस लानाय जाया। बेयाव रोखायै लिरनाय दंखायो जोंहा जेबो फिस नाङानो जोंहा एसटिनि थाखाय। होमब्ला नोंथांमोननि थाखाय मोजां जादों नङा होमब्ला। जेबो फिस गैया नोंथांमोना एप्लाइ खालामखादो इलिजिबोल दङब्ला। आरो बेयाव जोंहा बियो मोजाङै होनाय दंखायो एगजामफोराव मा फैगोन नङा होमबा। बेयाव सिलेबास हिसाबै होनाय दंखायो मोजाङै नायना लादो। बियो एगजाम पेटार्न जोंहा बेयाव ग्रुप बिनिबो दंखायो आरो सिनिबो दङ। नोंथांमोना मोजाङै नायना ला जेबो मिस्टेक जायै बायदि। होमब्ला बेखिनियानोमोन नोंथांमोना नायनानै लादो। आरो इलिजिबोल दङब्ला नोंथांमोना दानो एप्लाइ खालामनानै लाखादो जाहाथे जेबो मिस्टेक जाया नङा होमब्ला। मोजाङै मोजां नायनानै लादो। नटिफिकेसननि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनाय जागोन। आरो बिनि अफिसियेल साइटखौबो नोंथांमोना नायनानै लानो हागोन डिसक्रिपसनाव आं होनानै होगोन। नोंथांमोना नायनानै लाखादो फरायनायफोराबो जागायखादो जाहाथे मोननो हायो। होमब्ला बेखिनियानोमोन। होमबा बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आं। गोजोन्थों।